जों जतन दाउ सिगो बनि बागै जों त्रिपुरा सरकारै तमथकजाक 2023 नि একটা हिस्ट्री थांनाय जे त्रिपुरा सारा बादे आनसोल दलनि सारा केबो सरकार खायमिया अबो गायसा लुकजाकनाय मा बागै फाइलिजों जत नायसिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुसि तैबो जों आबन कयनाय आं त्रिपुरा मथाने खौसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रांकुलिटी मातावनाय आबन आं बारबानो सावो जों इलेक्शन परेखौनो अनेक आन्दोलन नंगौ सामथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कालचार कांग्रेस नि कालचार जों नुखा आ कालचार नो जाते जों तास्रोंथु स्पेशली त्रिपुरा मथाने भलन्टियार वारियर नां कयनाय जों जतनो गोजां गोजां खायै पीस मेंटेन खायै जों दंनाय अब नां कयनाय जाफानांथु रेजन परेगो जाते आन्दोलन सिसि तांथु त्रिपुरा शान्ति बतरन थाइथों अबनो जों नायो कि त्रिपुरा मथाने तरफ थेके आं जतनो कयनाय the peace and tranquility that they maintain on bagai ang aning bisingtui tetin patri bisingtui ang doktor kobogo ambai sat thajing puro samane je tibramo ta koita sit to burai samane जों तिब्रामो था assessment of जों थाइ दङ नि 25 नि उपर थांनाय maximum si जों मानाय तीनटा ग्रुप आं तेमो साइपाइखा तिब्रामो था बीजेपी तै सीपीएम कांग्रेस उ तीनटा ग्रुप बिसिंगो तिन assessment of तिब्रामो था सबजे गोबां मान इंगे बरक त्रिपुरा मथा 31टा सीट तालाङै त्रिपुरा सरकाराव गठन खाइमांगला गेताकलाय आबो तो जों मिरेकल दोंनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमके आं असो बाराबारि साना मुसुया जतनो निजे गोबां सावो बीजेपी सावो बर सरकार थाइनाय कांग्रेस सीपीएम बो सावो बर सरकार थाइनाय जोंबो साव जों सरकार थाइनाय जत तो केतेन गसैया केबा जों नायनाय बास्तव प्रेक्टिकल जों जे नुगमानि अ खेपे 2023 बेसेबां त्रिपुरा सारक कालेक स्रांजाक उ थानसानि मारनो तैगै जतनो बुत्र लायखा आबले जों गाहामखौ सायमानो नसा ngani ni mote ngai BJP ngथन CPM कांग्रेस जुट बर ngथन बर केबो त्रिपुरा मथा kanno karai केबो सरकार गठन खाइमानि अबसिबले ना अबनो जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बल माने एब्सोल्युट मेजरिटी माया अबनो जों मानसौ ngai baksa ba salai tonglai ke tabugo koyekni bisingono त्रिपुरा मथा BJP be kathalai juane roknai aboni ni bekake abo जों गुरु सालाय देखो